खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि YouTube चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव खुलुमनाय जासिग्रोनाय थाबाय। बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे साख्रिनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। बे आपडेटखौ नोंथांमोनहा सिगांनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो नायलांनानै जायफ्रा एलिजिबल जाबाय बिथांमोनखौ एप्लाइ खालामगोन होननानैबो आसा खालामबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ नायलांनि। भिडिअआ बेबायदि आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेडनिफ्राय फैदों। डेट मिन्स Apdcl निफ्राय फैदों। बियो माब्ला ओंखारदोंमोन? दाखालि 22 अक्ट'बराव बियो ओंखारदोंमोन। एडभार्टाइजमेन्टआ एबा एमप्लयमेन्ट नटिसआ ओंखारदों। नैबो रोखा रोखा लिरनाय दंखायो एमप्लयमेन्ट नटिस। जोङो नायलांनि एमप्लयमेन्ट नटिसआ मा लिरदों। Interview will be held for the engagement of teachers on contractual basis at SF High School. SF High School लाव आरो बियो टीचार्स पस्टनि थाखाय ओंखारदों बियो। SF High School नारेंगी एंड SF प्राइमारी स्कुल नारेंगी इन आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड एज पर द डिटेल्स मेंशन गाहायाव होनाय बायदि गाहायाव आबुङै होनाय बायदि बेबायदि पस्टनि खालि जानानै फैदों नैबे स्कुलाव। माने SF हाई स्कुलाव नारेंगी एंड SF नि प्राइमारी स्कुल नारेंगी बेयाव मोनसे बेबायदि साख्रिनि पस्ट ओंखारनानै फैदों। बे जाहैबाय टिचिं पस्टनि थाखाय अन कन्ट्रेक्चुअल बेसिस होननानै रोखा रोखा होनाय दंखायो। टिचार अन कन्ट्रेक्चुअल बेसिस होननानै बुंखादों। डेट मिन्स बेयो कन्ट्रेक्चुअलसो जागोन, पार्मानेन्ट पस्ट नङा। डिटेल्सखौ नायलांनि जोङो एडभार्टाइजमेन्ट डिटेल्सखौ गाहायाव मा होनाय दं नायदो। बेयाव होनाय दंखायो नै नेम अफ स्कुल दंखायो, बबे स्कुलाव जागोन। SF हाई स्कुल नारेंगीयाव थानाय गुवाहाटीयाव थानाय मोनसे नारेंगी, बे नारेंगी SF हाई स्कुलाव बेनि पस्टिंआ जागोन। डेट मिन्स पस्टआ जागोन। नेम अफ पस्टआ मा पस्ट दं? ग्रेजुएट टिचार, आर्ट्स ग्रेजुएट टिचार्स दं। इंलिश डिपार्टमेन्टनि जागोन बे। डेट मिन्स इंलिश मिडियामनि। ओमफ्राय मोनसेयाबो बे SF हाई स्कुलावनो आर्ट्स ग्रेजुएट टिचार इन हिन्दी, बियो हिन्दी जागोन, हिन्दी टिचार जागोन। टटेल पस्टआ बेयाव मोनसे दं, बेयावबो मोनसे दं। ओमफ्राय मोनसे SF प्राइमारी स्कुल नारेंगीयाव प्राइमारी स्कुलाव बेबो ओंखारदों। बियो आन्डार ग्रेजुएट टिचार एबा आन्डार ग्रेजुएट बियो एबा ग्रेजुएट नङैफोरनि बेयाव गासै टटेल मोननै पस्ट दङ। पार मान्थ बियो दहायनो बुंखादों कन्ट्रेक्चुअल बेसिसनिबो लिरनाय दंखायो, कन्ट्रेक्चुअल बेसिसनि थाखाय। ओंखायनो बियो पार मान्थआव बेसेबां मोनगोन, मास मोनसेयाव बेसेबां मोनगोन, बे जाहैबाय आर्ट्स ग्रेजुएट टिचार इंलिशनि थाखाय बियो 14,260 एबा 14,260 रां मोनगोन बियो मास मोनसेयाव। बेनि उनाव मेक्सिमाम एज लिमिटआ 40 इयार्स। नों बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय 40 इयार्सनि बारा मोननाय नङा नोङो। डेट मिन्स 40 इयार्ससिम नों एप्लाइ खालामनो हागोन। बेनि उनाव आर्ट्स ग्रेजुएट टिचार हिन्दीयाव दङ, बेबो एखे दान बान्थाया, बेबो बैसोआबो एखे 40 बोसोर बैसोसिम एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय आन्डार ग्रेजुएटआव मोननै पस्ट दङ, बेयाव बेनि दानारि बान्थाया 11,750 रां मोनगोन मास मोनसेयाव। ओमफ्राय बिनि एप्लाइ खालामनायनि बैसोआ 38 बोसोर बैसो। आरो बेजों जोङो मोनसे एज रिलेक्सेसन थाबावो, जों बेखौ हमनानै लानो हायो। ST मानसिफोरनि थाखाय बियो गासै 45 बोसोर बैसोसिम नोङो एप्लाइ खालामनो हागोन, बेबो 45। ओमफ्राय नैबे 5 दाजाबदेरबावोबा बेसेबां जायो? गासै 43 बोसोर बैसोसिमहालागै STफ्रा खालामनो हागोन नैबे आन्डार ग्रेजुएटआव। एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ जों नायनि आसला जाहैबाय एलिजिबिलिटि क्राइटेरिया एबा जोङो बबे पस्टनि थाखाय मा एलिजिबल एबा क्वालिफिकेसन नांगोन जोंनो। आर्ट्स ग्रेजुएट टिचार इंलिशनि थाखाय मा नांगोन बेयाव होखानाय दं नै ग्रेजुएट, पोस्ट ग्रेजुएट नङाबा पोस्ट ग्रेजुएट जानांगोन फ्रम रिकगनाइज्ड इउनिभार्सिटि विथ एटलिस्ट 50% मार्क्स इन आइदार ग्रेजुएट अर पोस्ट ग्रेजुएट। ग्रेजुएट नङाबा पोस्ट ग्रेजुएटआव नोङो मा जानांगोन होनदों 50% मार्क्स थानाय जानांगोन। ओमफ्राय एन नैबाव होनाय दंखायो एन बेचेलर अफ एजुकेसन एबा BEd थानाय जानांगोन फ्रम नेशनेल काउन्सिल फर टिचार्स एडुकेसन रिकगनाइज जानांगोन बे इनस्टिटिउसना। पोस्ट ग्रेजुएट नङाबा पोस्ट ग्रेजुएट जानांगोन, 50% मार्क्स थानांगोन, ओमफ्राय BEd थानांगोन। अब्लानो नोङो नैबे इंलिश आर्ट्स ग्रेजुएट टिचार इंलिशनिखौ नोङो एप्लाइ खालामनो हागोन। 2 नम्बराव मा दङ? आर्ट्स ग्रेजुएट टिचार हिन्दी, बेयाव मा होनदों प्रबिन थानांगोन नङाबा रत्न बेबायदि थानांगोन इन हिन्दी विथ 50% मार्क्स। मा होनो हिन्दीनि थाखाय बेबायदि प्रबिन नङाबा रत्न थानाय जानांगोन।
जायफ्रा हिन्दी लादों बिथांमोनहा मोनथिखागोन प्रवीण नङाबा रत्न थानाय जानांगोन 50% मार्क्स थानाय जानांगोन एन्ड डिग्री क्वालिफिकेशन विथ 50% मार्क्स और पोस्ट ग्रेजुएट डिग्री जेनेरेल डिग्रीबो थानांगोन आरो नङाबा जेनेरेल डिग्रीबो थानांगोन आरो नङाबा पोस्ट ग्रेजुएट डिग्रीबो थानाय जानांगोन विथ 50% मार्क्स जानांगोन बेबो डेट मिन्स नोङो ग्रेजुएटखौ लायो ना पोस्ट ग्रेजुएटखौ लायो मोनसे नङा मोनसे सोलिगोन बेजों लोगोसे नोंहा हिन्दीयावबो प्रवीण खालामनाय जानांगोन प्रवीण नङाबा रत्न खालामनाय जानांगोन बेबायदि नोंहा क्वालिफिकेशन थानाय जानांगोन आरो बेखौ जुदि नोंना गोरोबनाय गैयाबा नैबेयाव गाहायाव होनाय दंखायो BA with 50% marks and having as one of the subject with 50% marks or postgraduate in arts 50% marks provided that has RSBS नोङो ग्रेजुएट जानांगोन प्लास नोंहा हिन्दी साबजेक्ट थानाय जानांगोन मोनसे जाय साबजेक्टआव नोङो 50% मार्क्स थानाय जानांगोन प्रवीण एबा रत्न गैयाब्लाबो नोंहा BA जाबानो जागोन नाथायबा हिन्दी साबजेक्टआ मोनसे थाफानाय जानांगोन बेबायदि होनदों बेफोरबो गासिबो एखेयानो जोब नेक्स्टआव थांनि जों आन्डार ग्रेजुएट टिचारनि थाखाय जोंहा मा क्वालिफिकेशन नांगौ नैबाव नायदो आन्डार ग्रेजुएट टिचारनि थाखाय जोंहा मा दं एज पार एकाडेमिक एन्ड प्रोफेशनेल क्वालिफिकेशन प्रिस्क्राइब बाय द नेशनेल काउन्सिल फर टिचिं एजुकेशन NCTE नि फर द पोस्ट of teacher lower primary स्कुलनि थाखाय NCTE नि जा नर्म्स दङ बे नर्म्सजोंनो नोंहा जागोन NCTE नि नर्म्स होननानै बुङोब्ला नोङो हायर सेकेन्डारि जानांगोन प्लास DLED नङाबा B.Ed बेबायदि थानाय जानांगोन NCTE नर्म्स बा बेबायदिनो जागोन स' बेबायदिनो नोंथांमोनहा जायफोरा एलिजिबल जाबाय नोंथांमोनहा एप्लाइ खालामदो नैबे NCTE नि नर्म्सखौ होनाय जादों जों बेफोरखौ नायबाय थानांगौ गैलिया जों हायर सेकेन्डारि जानांगोन प्लास B.Ed नङाबा DLED थानाय जानांगोन बेल'खा नङाबा ग्रेजुएसन जानांगोन 2 years डिप्ल'मा थानाय जानांगोन ग्रेजुएट जानांगोन नङाबा 2 years डिप्ल'मा थानाय जानांगोन एडिशनेल क्वालिफिकेशन एडिशनेल माखासे क्वालिफिकेशनबो होनाय जाबावदों बेयाव इन एडिशन टु द एकाडेमिक एन्ड प्रोफेशनेल क्वालिफिकेशन मेनसन एट 1, 2 and 3 बेनि अनगायैबो कैंडिडेट shall have to appear and pass in the teacher eligibility test टेट पास जानाय जानांगोन बिथांमोनहा गिबियाव टेट पास जानाय जानांगोन दा इन द कनसार्न कैडर अल्सो द कैंडिडेट मास्ट हैव पास SSLC or equivalent examination with Assamese language Assamese languageआव बिथाङा एसामिसजों मेट्रिकखौ एसामिसजों पास जानाय जानांगोन एसामिस लेंगुवेजजों एज वान अफ द साबजेक्ट एसामिस साबजेक्ट थानाय जानांगोन नोंहा मेट्रिकआव जिखुनु जाया मोनसे एसामिस साबजेक्ट थानाय जानांगोन बेखिनि बुंदों पिरियड अफ एंगेजमेन्टखौ जोङो बुंनो हायो जायफोरा एलिजिबल जाबाय नोंथांमोनहा एप्लाइ खालामदो आरो पिरियड अफ एंगेजमेन्टनि बाथ्रा बुंनाय जादों बेयाव बेसे गोबाव नोंखौ एंगेज खालामनाय जागोन एबा नोंनि कन्ट्रेक्चुएलआ बेसे गोबाव थागोन बेखौ बेयाव होनाय जादों दा टिचार विल बी इनिशियली एंगेज फर ए पिरियड अफ 6 months माने 6 दाननि थाखायल' नोंखौ एंगेज खालामनाय जागोन एबा नोंखौ साख्रियाव थिसननाय जागोन 6 दाननि थाखाय इनिशियली माने फार्स्ट टाइमाव द पिरियड अफ एंगेजमेन्ट मे बी एक्सटेंडेड लेटर बेस्ड अन द परफॉर्मेंस अफ द टीचर एंड on the basis of need for teacher in the respective schools मा होननानै बुंनाय जादों नैबाव फार्स्ट टाइमनि थाखाय नोंखौ 6 मासनि थाखाय रिक्रुइट खालामनाय जागोन एबा साख्रियाव थिसननाय जागोन आरो बेनि उनाव मा होनदों द पिरियड अफ एंगेजमेन्ट मे बी एक्सटेंडेड नोंनि साख्रिनि पिरियडखौ एक्सटेन्ड खालामनो हागौ एबा एक्सटेन्ड खालामनाय जानो हागौ नोंनि माखौ नायनानै खालामगोन नोंनि पारफरमेंस अफ टिचिं एबा टिचार नों टिचार साख्रियाव माबायदि पारफरमेंस खालामदों बेखौ नायनानै लोगोसे स्कुलनि गोनांथिखौ नायनानै नोंनि साख्रिखौ एक्सटेन्ड खालामनाय जानो हागौ बा नोंनि साख्रिनि पिरियडखौ एक्सटेन्ड खालामनानै होनाय जागोन होननानै बेयाव बुंनाय जादों जोङो बारा नायसोनांगौ गैया जोङो खालि माब्लानिफ्राय माब्लासिम जोङो एप्लाइ खालामनो हायो बेखौल' नायनोसै एप्लाइ खालामनाया जेबो नैबे अनलाइन जों एप्लाइ खालामनांगोन दा लिंक विल बी एभेलेबल फ्रम 23 अक्ट'बरनिफ्रायनो बियो सोलिगोन माब्लासिम सोलिगोन 6 नभेम्बरसिमहालागै बियो सोलिबाय थागोन स' जों मिथिखाबाय 23 अक्ट'बरनिफ्राय 6 नभेम्बरसिम बियो सोलिबाय थागोन स' जाय बिथांमोनहा एलिजिबल जाबाय एबा जाय बिथांमोनहा एलिजिबल बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोनहा एप्लाइ खालामदो स' नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो माबाफोर सोंनांगौ दंब्ला कमेन्ट खालामनानै कमेन्ट बक्सआव हरदो आरो
नोंथाङा इउटुब चेनेलाव गोदानब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। स' गोजोन्थों।